खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजो सभानि उफ्रा बिसायख'थियाव सर्बानन्द सन'वाल बिथाङा देरहासार जानो हाबाय रायजो सभानि उफ्रा बिसायख'थियाव बादायलायनाय गैयालासे देरहासारनो हाबाय आसामनि बारग' गिबि मन्थ्रि अदेबानि दानि मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा आसामनिफ्राय रावबो गुबुन सुबुङा रायजो सभानि मासिनि थाखाय नमिनेशन गथायाखैमोन बेनिखायनो हेंथा बादायारि गैयालासे देरहासारनो हाबाय सर्बानन्द सन'वाल बिथाङा रायजो सभानि एमपि महरै देरहासारनो हानायनि फोरमान बिलाइखौ मैया बिथां सर्बानन्द सन'वाला रिटार्निं अफिसारनिफ्राय लाबाय फोरमान बिलाइ आजावनाय बे हाबाफारियाव हेफाजाब होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता एमपि दिलीप शइकिया लोगोसे बिजेपि दोलोनि गागि दैदेनगिरि बिथांमोन मख'नो गोनांदि बिश्वजित दैमारी बिथाङा एमपिनि बिबान एंगारनायनि उनावनो आसामाव रायजो सभानि एमपिनि मासिया लांदां जानानै दंमोन बे लांदां जानानै थानाय एमपिनि मासिनि थाखायनो सर्बानन्द सन'वाल बिथाङा थांनाय 20 सेप्तेम्बराव नमिनेशन गथायदोंमोन आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा एमएलएनि बिबान एंगारनानै मिरु मन्थ्रिनि बिबान लाहैदोंमोन बेनिखायनो मिरु मन्थ्रिनि बिबान लानायनि 6 दाननि गेजेरावनो बिथाङा एमपि देरहासारनाया गोनांथारमोन दा बिथाङा हेंथा बादायारि गैयालासे एमपिनि मासि देरहासारनो हाबाय बाक्सानि गोबोरधनायाव हाखौ लानानै गिख्रंथाव बुलायलायनाय जाथाय बाक्सानि गोबोरधना पुलिस थानानि सिङाव थानाय खुस्राबारि गामियाव हाखौ लानानै मुस्लिम आरो बर'फोरनि गेजेराव दावराव दावसि जाथायनि सायाव प्रमद गयारिया फोरमायथिनाय बायदिब्ला 5 बिघा आबाद फोथारखौ बिबौआ गामि खाथिनि मुस्लिम नखरनो फानदोंमोन नाथाय प्रमद गयारिनि बिफाया थांनाय 1999 मायथाइयावनो 5 बिघा हाखौ मुस्लिमफोरनिफ्राय बायफिनबायमोन नाथाय हाखौ रेजिस्टार खालामनाय जायाखैमोन खालि बायनायनि फोरमान महरै लेखा बिलाइयावल' लिरदोंमोन गोलाव सम अदेबानि 1999 मायथाइनिफ्रायनो बे आबादथिलियावनो बिथांमोनहा आबाद मावबोगासिनो दंमोन नाथाय साननैसो सिगांसो आबाद मावखानाय फोथारखौनो मुस्लिमफोरा एवफिननानै बेरा होनानै लादों बेखौ लानानैनो प्रमद गयारिनि नखरा गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनो थांदोंमोन नाथाय सा 25सो मुस्लिमफोरा लावथि गोफार हाथियार बायदि बायदि लानानै नेनानै दंखायोमोन बेयावनो बुलायलायनायाव प्रमद गयारिनि फंबाय समेश गयारिनि खर'आव खन्थाजों गाग्लोबदों जायजों समेश गयारिया गोब्राबै जोखोम जादों आरो बिथांखौ दा मोजां फाहामथायनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों हाखौ लानानै सोमजिनाय बे दावराव दावसिखौ पुलिसा खौरां मोननानै जाथाय जानाय जायगायाव फैनानै थासारिखौ सामलायनो नाजाफैनाय खौराङावबो मोननाय जादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनब्रै बिथांखि बेखेवनानै होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होनाय मोनब्रै बिथांखिफोरा जाहैबाय सेथियाव सोरखारि साख्रिनि थाखाय आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्ट्रेशन खालामनो गोनां जायो दानिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव अनलाइननि गेजेरजोंनो रेजिस्ट्रेशन खालामनो हासिगोन बेनि थाखाय वेबसाइट बेखेवनानै होदों वेबसाइटआ employment.assam.gov.in नाथाय जायफोरना आधार कार्ड दङ बिथांमोनहाल' अनलाइननि गेजेरजों रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन जायफोरना आधार कार्ड गैया बिथांमोनहा 2022 मायथाइनि 31 मार्चसिमनि गेजेराव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव थांनानै रेजिस्ट्रेशन खालामहैनो हागोन नैथियाव दङ COVID-19नि समाव जायफोर इन्टार डिस्ट्रिक्ट बासजों लोब्बा थानाय ड्राइभार हेन्डिमेन आरो कन्डाक्टरफोरा इन्टार डिस्ट्रिक्ट बास खारनो मोनैनि थाखाय रांखान्थि बिथिङाव जेंना नुजाथिनो गोनां जादोंमोन बिथांमोननि थाखाय CM's कभिड रिलिफ स्किम बेखेवनानै होदों बासनि बिगोमाया com transport.assam.gov.in नि गेजेरजों बास ड्राइभार कन्डाक्टर आरो हेन्डिमेनफोरनि थं ID गारिनि रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटफोरखौ आपल'ड खालामहैनो नांगोन अब्लानो बिथांमोनहा मुलाम्फाखौ मोननो हागोन मुलाम्फा महरै 10,000 राङै 31 डिसेम्बरनि गेजेरावनो मोननो हागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थामथियाव दङ माजुलि आरो जरहाट फेरि सिबिथायनि थाखाय टिकेटिं सिस्टेम बानायबाय बेनि थाखाय एमट्रनजों डेभेलप खालामजानाय मोनसे पर्टेल बेखेवनानै होबाय पर्टेला asiwt.in ब्रैथियाव दङ औवानि आइजें आइला बानायग्रा इन्डास्ट्रिखौ जौगाखांहोनो थाखाय मोनसे बिथांखि बेखेवनानै होदों जायनि गेजेरजों औवानि आइजें आइला बानायनायखौ जौगाखांहोनो थाखाय टुल किट्स होगोन बेखौ जागायजेननो थाखाय औवानि आइजें आइला बानायग्रा बिथांमोन माखासेनो टुल किट्सखौबो होग्रोनाय जाबाय उनाव गासै सा 772नो टुल किट्स होनो थांखि लादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोन 70 आफादफोरा रायजो दल आफादखौ एंगारबाय मोन 70 आफादफोरा अजद होनाय बायदिब्ला रायजो दलखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांमोनहा गोबां मदद होबोदोंमोन नाथाय रायजो दलनि आफादगिरि अदेबानि शिबसागर बियाबनि MLA अखिल गगैया गावनि गोसो बायदियैसो दोलोनि थांखिफोरखौ लायो
आमसुनि दैदेनगिरिफोरखौ रायजो दल सोफैनानै जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय टिकेट होनायखौबो दुखु फोरमायथिदों मोनस्नि आफादनि दैदेनगिरिफोरा। बेल' नङा एमएलए अखिल गगैया रायजो दलखौ मोनसे प्राइभेट कम्पानि बायदिसो दैदेनदों होननानैबो अजद होदों। लोगोसे रायजो दलनि गुबै थांखिनिफ्राय अखिल गगैया दोरोदलांबाय होननानैबो अजद होदों। जेरै दरं जिल्लानि सिपाझारनि दलफुरनि गुरुखुथियाव सोरखारि हानिफ्राय मुस्लिमफोरखौ होखारनायनि हेंथायै अखिल गगैया माखासे खोथा बुंथिदोंमोन। नाथाय रायजो दलखौ मदद होबोनाय मोनस्निजि आफादफोरनि गुबै थांखिया आसामनि गागि थागिबिफोरजोंसो गसंफानाय गुबुन हादरनिफ्राय आसामनि हा दखल खालामनानै थाफैनायफोरखौ मदद होनाय नङा। बेफोरबायदि दोलोनि सिङाव गोबां गुलुं गुजुं जानायनि थाखायनो मोनस्निजि आफादा रायजो दलजों सोमोन्दो एंगारबाय आरो अखिल गगैया दा हारसिं जाबाय। सोरखारि फरायसालियाव फोरोंगिरिनि थिसनलाइ होनो थाखाय राजस्थान इलिजिबिलिटि एग्जामिनेशन फर टिचार (REET) आनजादाव सासे बिजाथिया ब्लुटुथ चेपल एबा सेन्देलावनो ब्लुटुथ फोनांजाबनायखौ गाननानै आनजाद होनायनि दायाव हमजादों। राजस्थान पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला आनजाद नायगिदिंगिरिया गणेश राम धाका 28 बोसोर बैसोनि सासे बिजाथिनि खोमायाव थार गैयै इयारफन लानायखौ नुदोंमोन। बेनि उनावनो सिग्रोमनानै सेन्देलनि सिङावनो गंसे मबाइल आरो ब्लुटुथ थानायखौ हमनो हादों। हमजानाय बिजाथिया सिमान लानाय बायदिब्ला ब्लुटुथ थानाय सेन्देलखौ सासे फालांगिरिनिफ्राय 2,50,000 राङाव बायदोंमोन। बिजाथिया फोरमायनाय बायदियैनो ब्लुटुथ सेन्देल बानायग्रा सा 5 गेंखौ हमनो हाबाय आरो सासेया खारखोमानानै दङ। राजस्थान पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला फालांगिरिफ्रा मोन 25 जरा ब्लुटुथ सेन्देल बानायनानै बिजाथिफोरनो फानदोंमोन आरो साख्रिनि आनजादाव पास जानायाव मदद खालामदोंमोन। क'क्राझार सहराव ई-रिक्शा एबा बेटारि रिक्शानि हेंथायै टेम्पु ड्राइभारफोरा खुद्रिखांदों। गोजोननि सोहोर क'क्राझार नोगोराव ई-रिक्शाफोरा आयेन आब्रुथि मानियालासे रां आरजिनायनि थांखिजों क'क्राझार सहरनि अनगायैबो गोजानसिमहालागै ई-रिक्शाफोरा सालायनायनि हेंथायै क'क्राझार जिल्ला टेम्पु ड्राइभारफोरा खुद्रिखांदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार DTOनि मावखुलियाव थांनानै गोजान ई-रिक्शा सालायनायखौ बन्द खालामनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामो बिथांमोनहा। आरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि सिङावल' बेटारि रिक्शाखौ सालायनो थाखाय गनायथि होनांगौ होननानै सोरखारनिसिम गोख्रोङै दाबि खालामो बिथांमोनहा। ई-रिक्शानि थाखायनो सासेबो दावबायारिफोरखौनो मोननो थांला, जायनि थाखाय रांखावरि जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। जेब्लासिम बिथांमोननि दाबिखौ DTO अफिसा गनायनानै लाया अब्लासिम सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। आसामाव हानि दालालिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लाखांनायनि उनाव दा डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिस DTOनि दालालिफोरनि हेंथायै राहा लानो थांखि लादों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामखौ जाख्ल'नाय गैयै खालामनो थाखाय आरो आसामखौ जौगाखांहोनो थाखायनो बेफोर थांखिखौ लादों होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिस DTOफोरनि गासै सा 382 दालालिफोरनि मुं सिनायनाय जाखाबाय, लोगोसे बिसोरनाव गोबां सम्पति दं बेखौबो सिनायनाय जाखाबाय होननानै फोरमायथिदों। दालालिफोरल' नङा, जायफोर DTOआव जाख्ल'नाय खामानि मावो बिथांमोन मावख'गिरिफोरनि हेंथायैबो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। मख'नो गोनांदि साननैसो सिगां हानि दालालिजों सोमोन्दो थानाय सा 453 खौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन। आसामखौ जाख्ल'नायनिफ्राय उदां खालामनो थाखाय दा आरोबाव डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसनि दालालिफोरखौबो हमनो थांखि लाबाय आसाम सरकारा। बेनि थाखाय सार्केल अफिस, DTO अफिस आरो गुबुन सोरखारि मावख'फोराव चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्स सेलआ जेब्लाबो नोजोर होबाय थागोन आरो जायखौ दायनिगिरि नुयो बेखौनो हमनो थाखायबो बिथोन होखाबाय होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आफगानिस्ताननि हेलमेन्ड प्रभिन्सआव तालिबान उदखारिफोरनि गोदान बिथोन। हेलमेन्ड प्रभिन्सआव दारि सिननायखौ हेंथा होबाय आरो खानाय दारि सिनग्रा दखानफोराव मेथाइ दामनायखौबो बन्द खालामबाय। तालिबान उदखारिफोरनि बायदिब्ला बियो इस्लामिक आयेननि बेरेखा, बेनिखायनो आफगानिस्तान पुलिसफोरा दारि सिननाय आरो खानाय दारि सिनग्रा दखानफोराव मेथाइ दामनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे जायनो आयेन सिफायगोन बिथांमोननि हेंथायैनो गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होदों। हेलमेन्ड प्रभिन्सआवल' नङा, खौराङाव मोननाय बायदिब्ला आफगानिस्ताननि राजथावनि काबुलावबो बेबायदिनो बन्द खालामनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि तालिबान उदखारिफोरा खोथा होदोंमोन दि सोरखाराव फैयोब्ला सुबुं मोनथायखौ रैखाथि होगोन आरो गोजोनै थानो होगोन होननानै, नाथाय सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो उदखारिफोरा गावसोरनि गुबै आखुखौ सानफा एफा दिन्थिलांगासिनो दङ। बिनि सिगांबो आइजोफोरखौ मावख'आव थांनायखौ हेंथा होदोंमोन, आइजोफोरखौ फुटबल गेलेनाय बायदिफोरखौ हेंथा होदोंमोन आरो खौरांगिरिफोरखौबो गावसोरनि आखायाव लानानै गावसोर जि फोसावनो बिथोन होयो बेखौसो फोसावनायनि गनायथि होदोंमोन। गावसोरनि हेंथा खौरां फोसावोबा खौरांगिरिफोरखौ खायसेखौ बुथारदों आरो खायसेखौ गाज्रियैनो बुदों। उननि समाव तालिबान उदखारिफोरा आरोबाव मा दिन्थिलांबावो बेखौ समासो खोन्थासिगोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।